मैयानि दिनावहाय ब्रै बाजियावहाय आंनिनो बियायं बिलिफां हाज'वारिया बियो मोनसे गलावहाय साहा लोंनो थांदोंमोन। बिनि उनावहाय बेंटल खुमगुरि मोनसे गेलेग्रा फोथारावहाय बियो फुटबल गेलेदोंमोन। बे गेलेनायावहाय बे फोथारनि खाथियावहाय मोनसे फुख्रि दङमोन। दा बला फुख्रियाव थांनायलाय बियो बलखौ लायनो थांदोंमोन आरो घटनाया बेवहायनो जाना थादों जे बियो बेवहायनो गावनि जोबथा जिउखौहाय बियो बोदोंमोन। बेजों लोगोसे जोङो न'खरनि जानानै जोङो बेखौहाय जोङो खबर मोननाय जादों। आंनो मोनसे फन हरदोंमोन उन्दैसिन फंबाया, बियो 4:38 बियो आंनोहाय फन खालामदों आरो जेब्ला जोङो खबर मोननायजों लोगोसे जोङो जेब्ला थाङो बे जायगायावहाय जोङो सेस्था खालामनानै जोङो बडिखौहाय बोखाङो। बडिखौ बोखांनायनि उनावहाय लोगोसे जोंनि बेंटल आउटपस्टनि जेनिखि पुलिस बिसोरो जायगायावहाय सफैदों। बेजों लोगोसे बेखौहाय रिफार खालामनानै हरनाय जादों काजलगाव सिभिल हस्पिटालावहाय। बेजों लोगोसे काजलगाव सिभिल हस्पिटालनिफ्राय बियो लवार आसामावहाय रिफार खालामहरनाय जादोंमोन। रिफार खालामनानै बेवहायनो बियो डिक्लेयार होनाय जादोंमोन आरो। बेयावदि नोंथांमोना दैनिफ्राय बोखांदों बे समाव माबायदि अबस्थायाव दंमोन मोनसे? बे समावहायथ' बिनि देहाफ्रा गरमैनो दङमोन। जोङो नाजादोंमोन निस्सय जोङो नानायफोरजोंहाय हुसाव फैफिनगोन नामा होननानै जोङो सेस्था खालामदोंमोन, खिन्थु हायाखसै। बिथाङा बल खेला गेलेदोंमोन होनदों, बिथांजों सोर सोर दंफायोमोन लोगो? बिनि माखासे लोगोफोर दङमोन, खिन्थु जेब्ला जोङो बे गथ'फोरनियावहाय सोंनानै मिथियो जे जेब्ला बलखौहाय जोहरो अब्ला बलखौहाय आंनिनो बियायं बिलिफां हाज'वारि जायानाखि बियो रुंसारि जानानै थांबाय मैयानि दिनावहाय बियो बलखौ लायदोंमोन। नाथाय बिनि लोगोफोरा माखासे फिल्ड गेजेरावहायनो जिरायबाय थादोंमोन आरोखि। सासे नेपालि उन्दै गथ'आसो खबरखौहाय होनाय जादोंमोन आरोखि। दा बेखौनो आं खावलायो जाहाथे जोंनि गामियारियावहाय जेनिखि गेलेग्रा फोथारावहाय जाहाथे सेरावहाय फुख्रि थायाब्ला मोजां जागौ। मानो होनोब्ला इयुननि समावहायबो बेबायदि घटनाया जाबाय थागोन। बेनिखायनो आं गासै बेंटल ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौहाय खावलायो जाहाथे फोथारनि सेरावहाय जाहाथे फुख्रिखौहाय जावनानै लाया, नङाबाथाय इयुनावहाय बेबायदि घटनाया जाबाय थागोन। बेसेबांसो बोसोरनि जागौमोन बियो 19 बोसोर जाबायमोन आरो बियो बेंटल कलेजावहायनो फरायदों। बियो BA फार्स्ट इयार इंलिश अनार्स लादोंमोन आरो बियो उन्दै समावहाय बिनि बिफाया जेब्ला रुंसारि जादोंमोन अब्ला बियो 1.5 बोसोरमोन। दा 1.5 बोसोर जानाय बे समहालागैनो आङो बियायं हिसाबै बेखौहाय नायबोनाय जादों आरो। आखल आखुआथ' मैयानि दिनावहाय मोजांमोन, माने मैयाबो आंनिफ्राय पारमिसन लानानै थांदोंमोन आरोखि। मा बुंलांदोंमोन बे? आयं बे बुंलांदोंमोन जे आयं आं एसे गलायावहाय साहा लोंनानै आं फुटबल गेलेहैगोन होननानै पारमिसन लादोंमोन आरोखि।